जोंखौ रावबो नायफैयाखै सरकारफोराव फैनायबा बाय मोजां जागौमोन दा जोंहा जेबोआनो गैया महाय थांना थायोमोन रावबोआनो गैखायाना दा न'बो गैला हाबो गैला बियो दा मेम्बारफोरा इमान खाथि खाथि गामियावनो दोङो नायफैयाखै खबरखौनो लाफैयाखै मिथिनानैबाबो मिथियै रखम थाबाय आरो भटखौ इयाव हो उमुगाव हो होनना बुंफैयो र' थेवबो जों आरो दा मा खालामनो आरो बयनोबो इनिबो एसे बाथ्रा लागोन ना इनिबो बाथ्रा लागोन जों हैनो गोनांखौ होखानांगोन होबाय दा थेवबो जोंखौ सरकारा बाय जुदि खहाय खालामबा जों मोजां मोनगौमोन आरो एप्लाइ होदोंमोन आङो गैया दासिमबो खबर मोनाखै जाना दोङो जोंनि न'आ दा थानोनो गैखाया दे गथाय लांजोबखाबायना न'आ गंनै लांखाबाय दाथ' नै गंसेखौबो लांबाय दा इ गंसेखौबो ल'सै इ गंसेयालाय गाबोन ना दिनै लांखागोन ना इयो ओरैबाबो बिगासे दंमोन नाया इ न'आ माबा दङमोन 1 बिगा दङमोन दा बेसांसो दंबावो आया दा गैलानो दे आया आधा गथाबो गैला 1 गथाबो गैला थानोनो जागा गैखाया गरुबो थानो जागा गैखाया जेरावबाबो दा जों गामियावसो थांनो थाहैथ'दो मैयाबो थानो हायाखैना दैया हाबजोबनानै लायबाय रांलायनायखायसो जों दा फैदो मैयाबो इमान बोथि थानो हायाखै फैफिनबाथ' जों थानो जागा गैखाया सरकारा जुदि जोंखौ बाहाय अननानै एप्लाइ होदो जों सिगांबो खनसे थांनाय बोसोरावबो बाहाय जुदि खहाय होदो होनना बुंदो जोंथ' आरो मिथियाबो थाबायनोबो रोङा थाङो नाथाय जों हैदोंमोन दा दिनैसिमबो खबरानो गैया बाहाय जुदि एप्लाइ होनाय गोदो बाहाय हरनायबा जोंखौ मोजां मोनगौमोन आरो सरकारनिफ्राय सरकारा जुदि फैसा होयोबा मोजां मोनगौमोन जोङो इमान बुस्थु लांखाबायना गैखालानो दा गथाय लांजोबखाबाय जों महा थागोन महा जागोन दा इमान बुस्थु लांनानै जोङो बेलेगावसो खाहैदो बेलेगावसो थाहैखादो थानो जागा गैया नालाय मालायनाव थाहैदो जोङो मोसौखौबो खानो हायाखै हायानो गैला दा मा खालामनो उपाय गैला न'आबो लांबाय बिगासे हा लादोंमोन बेबो थांजोब्बाय दा सरकारफोरा माबा मोनसे नायफिननायबा नुनायबा मोननाय मोनसे गाहाम जागौमोन आरो माबा दोङोमोन गय दोङो नालेंखर दोङो बेबो गथाय लांजोब्बाय औवा लांबाय सब लांजोब्बाय न'आबो गंनै मानि लांबाय नै दा गंसे लाङाल'सो जाबावदो आरो मा खालामनो